Damane di adalah hor beri tapi ni sampai yang bye bye abo jenis. तो guys तो दिन मैंने दाया मैंने शूटिंग और फिर आया ना दाने ये मैंने प्रैक्टिस से लिखा था मैंने शूटिंग खालाम से ना एटा बॉस में बेटे लोकेशन हो तो guys मैंने लोकेशन ना बेना ना युवा मज़ाक ना ये मैंने दादों प्रैक्टिस से लिखा सीधे मैंने दा शूटिंग को जागा जिसका ना भाई दा टाइम मज़ा ने 9 जा भाई तो 8 उनकर बेटे लोकेशन में बेना ना guys नहीं ना नहीं ना Stay mana sih syuting sih likas dan mana ya? Mana lagi masih. Dah mana sih next location of Philippe ada na syuting lain tu kan ni dah biasa safar pagan, mana di kasih safar pagan dong juga na. Deh mana next location of syuting sih likas na sih nani yo. Tamane जबाखैनो माने गाबोन जोबगोन आरोना दा गेजेर नांबाय सङा 2 मिनिटनि माने कमप्लिट जाबाय आरोना शुटिंआ दा माने गाबोन जोबगोन आरोना गाबोन बिदिनो 12टा 1टा बिदियाव जोबगोन आरो दा जाबाय टाइमा 3टा ग्रुप जाबाय आरोना दा माने आरो दिनैथ' आरो बाखि थाबावगोन दिनै कमप्लिट जानाय नङा गाबोनसो कमप्लिट जागोन आरोना गाइस थ' दा मोना मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जाना थाबानो जाबाय आरोना गासिबो A few moments later. So guys, तो दिनी मैंने next location और अभी ले ना तो दिनी last ना shooting ada मैंने नहीं ये location मैंने shooting लगा था तो मैंने दिनी finally shooting का last ना तो मैंने complete जाने पर आगे बोल मैंने social तो दोस्त ना मंथामन ब्रिलोस clip दोस्त दिए जा बना complete जा भाई तो मैं नहीं था खबर ना जा बना था मैंने नॉन चिकन वीडियो को इतनी अब complete जा बना था मैंने नहीं ना हासिल तो दिनी बे shooting का complete जा बना मैंने editing अब complete जाबाय होननानै सानना लादों नोंथांमोना थ' नायबाय थादों आरोना दसे सम आरोबाव थ' गाइस थ' माने दा फाइनालि दिनै माने जोंहा शुटिं कमप्लिट जाबाय आरोना शुटिंआ दा माने मिउजिक भिडिअ फैगासिनो दा माने दायो बिदिनो थांबाय थानोसै आरोना जोङो दा नै आदाया दिनै माने शुटिंआ कमप्लिट जाबाय औ आदाखौ गारनानै गेजेराव जोबबायना फार्स्ट दिनाव अखा हानाय ओमफ्राय केन्सेल जाबाय सेकेन्ड डेआव जेन्टेन खालामबाय ओमफ्राय दिनै थार्ड डे नामा थार्ड ना फोर्थ डे दिनै सेकेन्ड डेआव बहा थांनायजों सेकेन्डआव दामाने आदालानो हरब्रै थाफैनाय जाबाय जोङो बाय बाय गासैबो नायदो भिडिअखौ औ मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थादों नोंथांमोना माने फैगोन आरोना 26 27 आव फैगोन आरोना मिउजिक भिडिअ गाइस नोंथांमोना नेना थाबानो जाबाय आरो एमबी प्रेजेन्ट गाइस चेनेलनि नामा नोंथांमोना नेनानै थादो थ' बे मासनिनो 26 27 आव नुनो मोनगोन आरोना बे बैसागुनि मिउजिक भिडिअखौ गाइस गासिबो थांजोबनो ओंखारजोब्बाय आरोना नै ओरै जाएगा आंटी बाय बाय आब' दाख्लै माने शुटिंआव थांनानै हलि खालि हलि गेलेनो मोनासै दिनैसो हासिन मारना इसोरबो